सोलायनायखौ कमरनाय जों दाखालाय कमरनाय मानसिबोले कमर बायदि रक सोलायनाय जे सोलायजोंबायदि जों सोलाया आंखौ माथो लरलेवा आमार फुटकी लरतनासि केबो गोरिफाना आं साइजों आंद्रस बागान मरक दंनाय रक बयखेले जोंखौ tongthai एबा सीट सोलायै जानजानि बुमुखायनो बागै हांलायो उखलक नि यंला र तेट्रो मेट्रो यंला जामारंनो उखल इको इलेक्शन जानांगो खक्सु बागै जोंना एबा आं फाइया हांके आं दाखालाय केप्लाय हांके नौकरिवानो हांके इनको मुतै रिवानो लोन रिवानो निनो इमां नायथुदी थुयावैनो इमां नुक दंदि मरा र यंला गबें जों मासाथ' आगिसिबुसो बुइनो मुतै दिना हायदोना हाय गुसालांखा बिसिनिया खान भिडिअ नायो मुसुसु साखा आंका प्रफिट दिनाय ती फनानो नोंरां सामाने हिनै बुजिया गोजा सोलायनाय तामनो सोलायना नरकसे सोलायलाय थांगौ जों सोलाया आं खिखरखौ लरिया दंनाय आं साजुंनो आंद्रस बागान मरगै दंनाय नरक जिजागोन थां दंबायदि नरक सोलायनाय आंखायनो बै सोलायजों थांबा लाखिनो रैनो लाखिबायदि गिजा दामो नंनि तमं जामं नरक tongthai सोलायजों थांफोरखा नं tongthai बैसागै नरक आबोनो नरक खातंलाय मोसालाय बोले आखिनि बुबुजि सुसुजि इसा किसा अंलायखा हांके आबो व्यक्तिगत शत्रुतानो तैसे सोलायलायदोला नरक ताम बुजि उगलो आबो बारें आइचनो खाजो गोजो खावै मोसालायखोसा सोलायनायखौ कमरनाय जों दाखालाय कमरनाय हिनै र जाब्लायनोबा मरा र बुजि मकरै